खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 7 मार्च 2026 मायथाइ एबा 22 फागुन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना गोहो आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि इसारा दं। गोदान बिबानफोर मोननायनि जाथावना दं। नखरजों लोगोसे गोजोनथाव सम बारहोनाय जागोन। फालांगिया मोनसे गोदान लामा लानो हागौ। आद्रा थालांनाय खामानिया लासै लासै सिगांलांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद आरो बोसोन मोनगोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। नोंथांनि गोसोआव गोदान बिथांखि जोनोम जागोन। खोमसि फोथायनाया गोख्रों थागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। बृषभ राशि। दिनै धैर्य आरो गियानजों खामानि माव। फालांगियाव गोदान जाथावनाफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। सावस्रियाव जौगानायनि इसारा दं। सोरबा गोजाम लोगोआ नोंथांखौ हरखाबनो लोगो हमनो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। न'आव मोजां खौरां फैनो हागौ। नोंथांनि गोसोआव मोजां सानस्रिफोरा थागोन। साना दावगाफुनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोदान खारिथि मोननो हागौ। हाबायाव सोरजिलु आखुखौ दिन्थिनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि फिसा फिसौ खाबुफोर ओंखारगोन। फरायसाफोरा जाफुंसार जानायनि खाबु दं। नखरनि सुबुंफोरजों रंजाथाव सम बारहोगोन। सासे गोदान सुबुंजों लोगो हमज्लायनाय जानो हागौ। मोनसे थालांनाय सानथांखिया सिगांथिं आवगायगोन। समाजारि बिथिङाव बाख्नायनाय मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। दावबायनो खाबु मोननो हागौ। गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नखरनि सुबुंफोरजों गोजोन आबहावा थागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा लाबोनो हागौ। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। बिमा बिफानि बोर मोनगोन। फालांगियाव दावगानायनि नेरसोन दं। सावस्रिया मोजां जागोन। न'आव माबा मोनसे मोजां हाबाफारिनि सोमोन्दै सावरायनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय जेंनाया सुस्रांजागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। गोसोआ खुसि थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै साना फोथायथिजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सिनायथिया बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगिया मोनसे गोदान लामा लानो हागौ। दावबायनायनि खाबु दं। सावस्रिया मोजां जागोन। मान सन्माना बांगोन। गोसोआ गोसो गुदुं जागोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। कन्या राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव गोदान मोनफुंनो हागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। नखरनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय साना साबजाथाव जागोन। साननानै रां खाथाय। सावस्रिया सरासनस्रा थागोन।
बाहागोदारिनि गेजेरजों मुलाम्फा जानो हागौ। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोसोआ सिरि थागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। तुला राशि। दिनै समानथाय आरो सोलोजों खामानि माव। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै जानाया बांगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। दावबायनायनि खाबुफोरा जाथावना। फालांगिया जौगागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोसोआ खुसि जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै साहस आरो फोथायथिजों खामानि माव। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। जिउ राहानि दावगानायनि इसारा दं। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। गोदान बिथांखिफोरनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। मान सन्माना बांगोन। समा नोंथांनि फारसे थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा मोजां खाफाल मोनगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। राङारि मुलाम्फानि इसारा दं। फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। नखरजों सम थानाया गोजोनथाव जागोन। दावबायनो खाबु मोननो हागौ। मोनसे गोदान खामानि जागायनायनि सानस्रि सोमजिनो हागौ। नोंथाङा बोसोनगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि गोसोआव थुलुंगाखांनाय थागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जानायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। खामानि थिलियाव दिदोमथि लाखिनाय जागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। गोदान रां थिसननायखौ साननानै ला। फालांगियाव मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। खामानिया थि समावनो जोबगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। समाजारि बिथिङाव सिनायथिया बांगोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। गोसोआ खुसि जागोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआव गोजोन थागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। गथ'साफोरनिफ्राय गोजोनथाव खौरां मोनगोन। गोजाम जेंनाया सुस्रांजागोन। खोमसि फोथायनाया गोख्रों थागोन। गोसोआ खुसि जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।